Hi friends, welcome back to my channel. दा नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय, मोनसे गुड निउस लानानै फैबाय लोगोफोर। बेनो जाहैबाय PM किसाननि 20 इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन लोगोफोर। बेनि डेटआ अलरेडि जोंहा माने फैखाबायानो। ओके, दा बेनि डेटआ अलरेडि जोंहा फैखाबाय। नोंथांमोना माब्ला मोननो हागोन आं बेखौ बे भिडिअनि थ्रु नोंथांमोना फारि फारि खोन्थालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। अके, दा फै जों होमबा PM किसाननि जे अफिसियेल साइट बेखौ गुगोलाव नङाबाथाय क्रोमआव थांनानै नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय। नै अफिसियेल साइटआव थांबाय। दा बेनि सिगांनो जोंहा माने थांनाय बोसोराव अर्थात 2024आव जुन दानाव मोननो हादोंमोन 20 इनस्टलमेन्टखौ। मा खालाराव मोननो हादोंमोन लोगोफोर। अके, बेखौ जोङो मोनथिग्रोगोन लोगोफोर। अके, बेखौ मोनथियोबा नोंथांमोना एबारनि अर्थात 2025नि PM किसाननि जे 20 इनस्टलमेन्ट बेखौ माब्ला मोननो हागोन बेखौ नोंथांमोना मोनथिनो हागोन लोगोफोर। अके, दा होमबा नोंथां नायनानै नायदो थांनाय बोसोराव मा मोननो हादोंमोन 18th of जुनाव एबारनि इनस्टलमेन्टखौ मोननो हादोंमोन लोगोफोर। अके, अर्थात जुन दानाव मोननो गोनां जे इनस्टलमेन्ट बेखौ मोननो हादोंमोन। अके, दा बे एबारनि जि 20 इनस्टलमेन्ट लोगोफोर मोननो गोनां दङ बेखौ गासिबो मोनजोबनाय नङा दे। जायफोरा थारमाने गोदानै एप्लाइ खालामदोंमोन, रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन, अके, बिथांमोनाबो मोननो हागोन जुदि गासिबो क्लियार जाबायबाथाय। अके, अर्थात स्टेटासा जुदि क्लियारै दङबा बे सिडिंफोरा जुदि थिगैनो दंब्ला नोंथांमोना बेखौ मोननो हागोन आरोना 20 इनस्टलमेन्टखौ। दा आं दानि खोन्थाखाबाय जे मानो थांनाय बोसोराव जुन दाननि जि इनस्टलमेन्ट बेखौ माब्ला मोननो हादोंमोन, मा खालाराव 18 तारिखआव मोननो हादोंमोन दै लोगोफोर, जुननि 9 खालाराव मोननो हादोंमोन। अके, दा होमब्ला एबारबो मा जागोन जोंहा दिनैथ' 9 खालारल'सो जाबाय नालाय, नङा होमबा। दा नोंथांमोनाबो माने 15th of जुननि उनाव बेखौ थारमाने नोंथांमोना मोननो हागोन आरोना 2000खौ। जोबोर मोजां खौरां बियो। जोंहा दिनै 8 तारिख जाबाय, 15 जानोबा सप्तासेल'थारसै लोगोफोर। अके, सप्तासेल'सो दंबावो लोगोफोर। सप्तासेनि उनावनो नोंथांमोना मा मोननो हासिगोन 15th of जुननि उनाव। दै तारिखआ फिक्स जायाखै, मथ'थे 15नि उनाव नोंथांमोना मोननो हागोन आरोना। दा बेखौबो फिक्स तारिख जायोब्लाथाय आं नोंथांमोना बेखौ भिडिअनि थ्रु नोंथांमोना खोन्थागोन आरोना माब्ला मोनमारगोन बेखौ। दा बिनि सिगांनो जायफ्रा माने KYCआ क्लियार नङा नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय लोगोफोर। दा KYCखौ खालामनो थाखाय अफिसियेल साइटआव थांनानै नै खनायाव नुदोंना नोंथांमोना, बे खनायाव दंखायोना KYC दङना बेयाव। KYCआव थांनानै टेप खालामबानो जाबाय, अर्थात थुना होबानो जाबाय। अब्लानो नोंथांमोना मा मा होनानै बेखौ नायनो हागोन, चेक खालामनायाव दंखायो। गिबियावनो मा खालामनांगोन नोंथांमोना आधार कार्ड होदो, नोंनि आधार कार्ड होदो, अब्ला नोंनि जि रेजिस्ट्रेसन मबाइल नाम्बार बेयाव मोनसे OTP थांगोन। अके, आरो बेयाव आधार कार्ड होननानै सार्च खालामबानो जाबाय, अब्ला नुनो हागोन आरोना बे गासै माबाफोरखौ बेयावनो श' जागोन। आरो जुदि नोंथांमोना जुदि क्लियारखाबा अलरेडि डान होननाय फैगोन थारमाने, अब्लानो नोंथांमोना क्लियारखा। जुदि अलरेडि डान होननाय फैयाखैब्ला नोंथांमोना मा खालामनांगोन बेवहाय थांनानै नोंनि जि नांगौ बेयाव जि बिगोन बेखौ फिलआप खालामनानै होबानो जाबाय। मबाइलजोंनो खालामनो हागोन लोगोफोर। अके, आरो KYCखौ जुदि बे सायावबो दंखायो लोगोफोर, बेयाव सायाव थाबाय, लोगोसे सिङावबो मोनसे दङ KYC। नोंथांमोना जुदि चेक खालामनोबा नै बेवहायबो दङ, बे एखे प्रसेस दङ लोगोफोर। बेयाव थांनानै चेक खालामहैबानो जाबाय। आरो जुदि नोंथांमोना जुदि गासिबो होखाबायब्ला नोंथांमोननि स्टेटासखौ चेक खालामनानै लादो। नैयाव नो इयर स्टेटास दङ, बेयाव थांनानै नै होनदोना मा खालामनांगोन बेखौ फिलआप खालामनानै लाबानो जाबाय रेडि। बेयाव फिलआप खालामनो थाखाय मा नांगौ, रेजिस्ट्रेसन नाम्बार नांगौ लोगोफोर। अके, रेजिस्ट्रेसन नाम्बार नांगौ। केपसा क'डखौ फिलआप खालामनानै नोंनि जे रेजिस्ट्रेसन मबाइल नाम्बार बेयाव थांनानै नोंथांमोनहा मा मोननो हागोन, क'डखौ मोननो हागोन, अर्थात OTPखौ मोननो हागोन। बेखौ फिलआप खालामना होबानो जाबाय। अब्लानो नोंथाङा जुदि गासैबो सिडिंफोरा अर्थात लेन्ड सिडिं, आधार सिडिं, बे सिडिंफोरा जुदि थिगैनो दङब्लाथाय अके, नोंथांमोना बे 20 इनस्टलमेन्टखौ मोननो हागोन लोगोफोर। अके, दा 20 इनस्टलमेन्टखौ मोननायनि सिगां नोंथांमोना बेखौ KYC खालामनानै लाबानो जाबाय दे। जायफोरा मबाइल खालामाखै मबाइलजोंनो खालामनो हायो। नोंथांमोना गिबियाव चेक खालामग्रोबानो जाबाय। जुदि अलरेडि डान होननाय फैयाखैबाथाय बेखौ मबाइलावनो खालामना लाबानो जाबाय। जुदि हाथाराब्ला, नङा होमबा, सोरबा जुदि मबाइलावबो खालामनो रोङाखैबा नोंथांमोना खाथियाव थानाय CEC सेन्टाराव थांनानै बेखौ खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर। अके, थेंक इउ फर वाचिं।